दामोब्ला नैबे गेजेरनि आसिखौ सौनो मोनालै फिसौफोर जै बेखौ बिनि साउन्डखौ मोसाया खोनाबायना दानो अरफैगोन नोंखौ बेनो जाहैबाय जों दा बुजिना मोनबाय गोदोथ' हाग्राबो दंमोन जाहैबाय हाग्रा गोनांखाय गियोमोनबो हाब नंमारगौ जुदि बेखौ जुदि माबायाव ओरैबायदि खेल लानानै दामोमोन गोदोनि मानसिफ्रा नैबे आसिखौ सौआ आरो मानो होनब्ला बेखौ सौनाय लगे लगे मोसाया जुदि अरोब्ला दा गोदोथ' हाग्रा जोबमोन जाहैबाय जों दा बुजिनो मोनबाय मा बेखौ सौनाय लगे लगे गुबुनारि देंखो थाङो दा बे उदाहरनखौनो आं नोंथांमोननो होनो सानदों दा जेन' ओरैनो एसेल' टाचिं जागोन जेरै जेनेबा जोंना गाजों निजों नाङा बर'नि देंखोआवहाय बे आरो दा बेखायनो आं बर'नि दुखुनि देंखोखौनो दामनो सानग्रोदों बिनि उनावहाय दा दुखुनि देंखोखौ दामनो सानदों आङो बर'निनो